बेनि सोमोन्दै फोरमायनो हागोन। दिनैनि बे दैखरगुरि गामियावहाय बिपिएफनि फोसावदिं मेल हिसाबै जों फैदों बाइ इलेक्सन जासिगोन बे जाबाय 30 अक्ट'बराव जागोन जोंहा गसाइगाव हिसाबै बिपिएफ दोलोनिनो बिजाथि माजेन्द्र नार्जारी सारा देरहासार जालांदोंमोन दा बिथांनि अबथिरायै जिउ गोमानायाव दिनै बाइ इलेक्सनाव जोङो ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारीखौ जोङो बिजाथि सायख'फिनबाय आरो दिनै बिथांखौ देरहाहोनांगौनि थाखाय दिनै बिपिएफ दोलोआ अहरह नाजागोन आरो बिथांनि देरहानाया निर्घात कारन दिनै गोबां रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफ दोलोखौ गोबानानै लाफिनदों थांनाय समफोराव जि भुल खामानि मावदों बेखौ दिनै बयबो बुजिजोब्बाय 10 मास प्रमद बर'नि जे सासन बे सासनखौ रायजो राजाफ्रा दिनै हिसाब खालामनानै मोनबाय जे बेवहाय माने खुनु जाथि जनगोष्ठीया माने सान्थि थांनानै थानो हानायनि जे मोन्थाय होनांगौ बिथाङा होनो हायाखै गासिबो फेइलार जालांदों बिटिआर एकर्डआव जेफोर दफाफोर दंमोन बेखौ मावफुंनायावबो बिथाङा फेलें जादों दिनै 3000 कौटि बा 1500 कौटि थाखा फैनांगौ दं बे थाखाफ्राबो दासिम बिटिसिआव हाबफैयाखै बरंसो बिटिसिआव हाबफैनाय फैसाफोर देग्लायनि जे एनुवेल एक्सन प्लेनाव जे बिटिसिआव फैसा सफैदोंमोन बे फैसाखौबो बिथाङा दासिमबो राननो हायाखै बे जाबाय दुखुनांथाव बाथ्रा आरो दिनै गोबां थिखादारफ्राबो दिनै रागा जोंजोब्बाय जे फुराना खामानि बिलफोरखौ मोनैयाव दा बेफोरनो प्रमद बर'नि मोनसे फेइलार जे बिथाङा एडमिनिस्ट्रेसन साइडआव जे नलेज गैया रायजो राजाफोरखौ सेटिसफाइड खालामनो हाया बर' जाथिनि गांनाय उखैनायखौ बिथाङा सुफुंनो हाया बेनो मोनसेनिफ्राय मोनसे फोरमान जालांगासिनो दङ बेनिखायनो जोंहा नैबे जे बिसायख'थि बेयाव देरहागोनखौ जोङो दिनैनि तारिखआव 100 जौखोन्दो जोङो आसा खालामनो हायो आरो वी आर भेरि माच अपटिमिस्टिक। सार बिजेपि इउपिपिएल जथाय आरो कंग्रेस एआइइउडिएफ मोनफ्रोमबो राजनिति हान्जाफोरनि गेजेराव सोर मोनसे राजनिति हान्जाजों कन्टेस्ट जागोन बायदि? दा बे कन्टेस्ट जायो होनब्ला जोङो गसाइगाव समस्तियाव जोङो कंग्रेसजोंसो नुहुरदों बेहाय इउपिपिएलआ खुनु फेक्टर गैया कारन बेहाय पपुलेसन पेटार्न हिसाबै बर'आ जों 3 नाम्बारावसो बे मेजरिटि हिसाबैथ' दिनै मुस्लिमफ्रासो आरो सेकेन्ड मेजरिटि हिसाबै आदिबासि दिनै बेवहाय मुस्लिम केन्डिडेटफ्रानो 7 जाबाय आदिबासियाबो 2 जाबाय दा बेवहाय बर' भट हिसाबै जों बांसिन मोनगोन आरो गुबुन गुबुन जाथि हिसाबै बिपिएफ खालामबोग्रा दं 15 बोसोर बिपिएफ खालामनानै बिथांमोनहा जोंनि हाग्रामा महिलारिखौ मदद होबोदों गतिके बे माखासे जे मेथमेटिक्स जे पपुलेसन पेटार्न हिसाबै जों बेवहाय देरहागोना निर्घात आरो बेवहाय इउपिपिएलआ 3 नाम्बारावसो थाहैगोन बेखौ दिनैनि तारिखआव जों नुनो हायो। अब्ला सार बिपिएफ हान्जाया देरहागोना रोखा? बेवहाय देरहागोना रोखा खुनु सन्देह गैया आरो बेखौ रायजो राजानो होगोन आंनि खोथा नङा बे जाबाय पिपुल्स मेन्डेट रायजो राजासो भट होनानै देरहाहोयो दिनै जों गामि गामि हाबनानै नुदों साहा दखान बा मैगं दखान ना दखान बे एनि पाब्लिक प्लेस जों रायलायनायाव मिथियो जे दिनै प्रमद बर'आ माने गासिबो बिटिसिखौ धंस खालामबाय बिटिसिनि गोहोखौबो दिनै फोजोबनानै लाबाय दिनै बिटिसिनि गोहोआ बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनैहाय दिसपुर फारसेसो थांफिनबाय दिनै हाग्रामा महिलारिया दिसपुरखौ क'क्राझारनिफ्राय सालायनो हायोमोन नाथाय दिनै जों नुदों दिसपुरनिफ्रायसो क'क्राझारखौ सालायगासिनो दङ प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ बिथाङा फंसेबो खोथा मानिहोनो हाया गावनि चेम्बाराव लिंहरनानैबो बिथांखौ जेबो खामानि थिननो हाया बेबायदि गारिफोर दङ साख्रिआवलाफोर दं सेक्रेटारिफोरनिफ्राय आराम्भ खालामनानै दिनै 4th ग्रेड 3rd ग्रेडसिम दिनै रावबो सेटिसफाइड नङा डिस्ट्रिक्ट अफिसफ्रावबो साब डिभिजनेल अफिसफ्रावबो दिनै बे ब्लक अफिसफ्रावबो खुनु माने कर्मचारिफ्रा दिनै गोजोननाय गैया रायजो राजाबो गोजोननाय गैया दिनै बिथाङा बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंबाय थादोंमोन दिनै न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा दिनैहाय 1 भट 1 जबनि बाथ्रा दिनै बेफोरखौबो मोनसे बिथाङा मावनो हायाखै दिनै 30,000 फैसा बा 77,000 फैसा सोरनोबा आइबिएस होनायनि बाथ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनायनि बाथ्रा दिनै बिथाङा बेखौबो मोजाङै मावनो हायाखै आरो दिनै अरुणादय स्किमनि बेलायावबो बिथाङा गोबां एन'मेलिस खालामदों जोंनि सायाव खबर फैदों दा दिनैहाय जाय मानसिया होनबाय थायोमोन प्रमद बर' बिथाङा जे बड'लेण्ड मिशन जों जेरैखिजाया बड'लेण्डखौ मोनहैथारनांगोन जेब्लासिम बड'लेण्ड जाया जों सोमावसारनायखौ गारा आरो जेब्लासिम बड'लेण्ड जाया माने बियो आन्दलनखौबो सिफ जानोबो माबा जानोबो बिथाङा खालामाखै होनदोंमोन एमएलए मन्थ्रि जानो माबानो खालामा होनदोंमोन बिथाङा दिनै प्रमान खालामबाय बिटिसिनि सिफ जानोसो बिथाङा आन्दलनखौ खालाममारदोंमोन बे दिनै प्रमान जाबाय दा दिनै बर' जाथिखौ थगायदों बड'फानि बिराद गिदिर सिमां बर'खौ जे बुहुमाव मास्टारेस दानायनि जे थांखि दंमोन बे थांखिखौ बिथाङा थेर बेथेर खालामबाय दिनै बड'लेण्ड मिशन बेखौ दिनै थेर बेथेर खालामनानै दिनै अमा मिशनाव लानानै फैबाय दा बर' जाथिखौ अमा फिसिनानै जाग्रा मोनसे जाथि दानब उसुर बिदि लाइनावसो दिनै लांगासिनो दङ आरो मोनसे गाज्रि खामानि मावबावबाय बिथाङा दिनै जोंनि बर' रायजो राजाफोर जाय बिथांमोनहा माने एसे एनै सिखारि खालामनानै जादलाबायनाय मानाय बे खेबदारफोरखौ बे हेन्दमेड सिलाइफोरखौ गथाय होनानै
दिनै मा प्रमान खालामदों लिगेलि बर' जाथिखौ मोनसे हत्याखारि जाथि जिब जन्थु बुथारग्रा मोनसे इस्टाब्लिश खालामनानैसो दोनबाय आरो मा बर' जाथिया जे मोनसे माने पिसफुल जाथि नङा बिसोर माने खुनु सान्थि लुबैया मानसि बुथारनो मोजां मोनग्रा जिब जन्थु बुथारनो मोजां मोनग्रा दंफां दाननानै जाग्रा दिनै थगायनानै जाग्रा माबा जाग्रा बे जिनिसखौसो बिथाङा दिनै इस्टाब्लिश खालामनानै दिनै दोननो नागिरबाय खिन्थु बर' जाथियाथ' बिदि नङाना सिखारिया खालि बर'फोरल' थायो नामा सावथाला थाया बांगाला थाया राभाया थाया सोरबा असमियाफ्रा थाया नामा गासिबो जाथियानो दिनै सिखारिफोर थायो दिनै बे बर'फोरखौ दिनै बेहाय माने गाज्रि रोखोम प्रिथिबियाव दिनै सिनायथि होबाय आरो बहा मास्टार रेस जानो जों दिनैहाय गाज्रि मोनसे रेस बै समाव बुंदोंमोन जे बर' जाथिया क्रिमिनेल रेस जानो थांगासिनो दङ दिनै दिल्लीया बेखौ रिकगनाइज खालामनो नागिरदोंमोन दिनै बै समाव माखासे डेम'क्रेटिक मुभमेन्टनि गेजेरजों मोनसे इन्टेलेक्सुयेल लेभेलाव मोनसे दिनै सरसा खालामनायनि गेजेरजोंसो दिनै बेखौ जों बारग'नो हादों बर' जाथिया क्रिमिनेल रेस नङा बिसोर पिसफुल जाथि बिसोर बिराद सान्थि रायजो जानो लुबैयो खेथि खालामनानै जायो इन'सेन्ट मानसि दिनै बेखौ बिथाङा डाइभार्ट खालामनानै बर' जाथिखौ मोनसे क्रिमिनेल रेसाव महर होबाय दिनै मोगथां महर होबाय प्रमद बर'आ आं बिनि थाखाय धिक्कार होयो प्रमद बर'आ जाहाथे इयुनाव बिदि खामानि मावनो नाङा बर' जाथिखौ मोजाङै दैदेनलांथों बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ अननाय दा खालामथों दिनै बिटिआर सुक्तियाव बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ मिलिटारियाव सोनायनि बाथ्रा दंमोन दिनैथ' आसाम गभर्नमेन्टआ इन जेनेरेलसो खालामनो नागिरबाय होमबा मा लाब जागोन जाय खारनो बारनो हायो बे साख्रिखौ मोनखागोन गोदोनिफ्राय लाबोगासिनो दं दिनैबो लागोन दिनै प्रमद बर'आ क्रेडिट लानांगौनि खुनु बाथ्रा गैया दिनै साख्रि थिसनदों बिथाङा टेटआव दिनै बेहाय नुजाबाय बे माने खमसे खम 50 जन ना 51 जन मानसिनि टेट सार्टिफिकेटआ जालिनि जेनेरेलसो खालामनो नागिरबाय होमबा मा लाब जागोन जाय खारनो बारनो हायो बे साख्रिखौ मोनखागोन गोदोनिफ्राय लाबोगासिनो दं दिनैबो लागोन दिनै प्रमद बर'आ क्रेडिट लानांगौनि खुनु बाथ्रा गैया दिनै साख्रि थिसनदों बिथाङा टेटआव दिनै बेहाय नुजाबाय बे माने खमसे खम 50 जन ना 51 जन मानसिनि टेट सार्टिफिकेटआ जालिनि एपइन्टमेन्ट होखांनायनि उनावसो बे ओंखारबाय होमबा बैसोरखौ स्क्रुटिनि खालामनायाव प्रमद बर'आ बुंहरखादोंमोन नामा उमुखखौ होनांगौ उमुखखौ एपइन्टमेन्ट होनांगौ उमुगा आंनि मानसि होनना बुंहरनायखाय बै समाव सार्टिफिकेटखौ ओरैनो सा नायनानै दिनै बिथांमोनखौ एलाउ खालामहरबाय एपइन्टमेन्ट होबाय दिनै जेब्लानाखि बिल बानायो बेथन होनांगौनि बेलायाव दिनै बेखौ मानो हमनो गोनां जाखो दा बेवहाय सरकारा प्रमद बर'आ गाव निजे इडुकेसननि इएम डिपार्टमेन्टखौ चिफ हिसाबै इडुकेसन गाव लादों बेवहाय गाव जडित दङ दा बेवहाय आं खावलायो जाहाथे शिक्षायाव बेबायदि जाहाथे गाज्रि खामानिफ्रा जाया बिनिफ्राय गोजानाव थायो बेखौ खावलायगोन